नख'रावथ' जों फैफिनजानो लुबैयो ओमफ्राय खामानिफ्रानो जेबोआनो जायाबा बोरै लोगो मोनगोन। जोंनि एन'नाथ' गोबावसै जेलाव इनाय केस नांनानै जेलाव दङ। बिटिआर सुक्ति जानायजों लोगोसे गगोन होननानैहाय ओमफ्राय दा दिनैसिमबो गवाखै आरो। दिनै आं दङ चिरां जिल्लानि नैबे आमटेका ओनसोलावहाय सासे एनडिएफबिनि नख'राव बिथांनि नख'रा दा माबादि दङ बेनि सायाव आं मिन्थिनानै लानो थाखाय फैदों। माने जाय एनडिएफबि मोनसे समाव बर' हारिनि थाखाय गावनि जिउखौ दान होनानै हारिनि थाखाय बावसोमबोनाय एन'न बरगयारि आथिखालाव बिथाङा गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव दङ। जों मिथिना मोननायाव बिथाङा एनआइए केस नांनानै दङ बिथांनिया। दा बिथांनि नख'राव आं फैदों। दा बिथांनि नख'रा बे समाव माबादि जिउ खांना दं बिथांनि बिसि आरो नख'रनि सुबुंफोरजों आङो माखासे खोथा सावरायगोन। जोंहाथ' दा नख'राव जोबोद खस्थ'यै सोलिनानै दं। उन्दैनिफ्रायनो गथ'आबो बिफाखौ लोगो मोनाखै। माने बियो लोगो मोनजेननायाव 8 मासल' जादोंमोन ओमफ्राय दिनैसिम गैया लोगो मोनाखै। दा फिसाजोआ खय बोसोर जाखो बैसोआ? दायो बियो 10 बोसोर हाबबाय आरो। जोंथ' दा ओरैनो जोबोद खस्थ'यै सोलिनानै दं आरो जेने थेने। ओरैनो स्कुल सोनाय मानाय बेबायदिनो आरो थाखा फैसानि प्रब्लेम जायो नालाय। 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर गोजोन गोरोबथा जानानै थांबाय। दा बे गोजोन गोरोबथाया बेसिकेलि एनडिएफबि एबसु आरो इउबिपिअनि गेजेराव जानानै थांदोंमोन। दा बेनि गेजेरजोंहाय आथिखाल जेलाव थानाय नोंनि फिसाय गनायनि माबा मोनसे प्रसेसआव दङ नामा? गनायनिथ' जेबो माबा मोनाखै, सरकाराबो जेबो खोथाखौनो रायलायाखै। बेफोरनोसै आरो। बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय जों खोनानो मोनबाय थायो माने बिसोरनि सायाव माने केसखौ जोङो नायबिजिरबाय थानाय जादों, बिसोरखौ जोङो प्रसेसनि गेजेरजों लाबोगोन होनना बुंबाय थादों। दा बे बेलायाव बै गभर्नमेन्टआ बुंनाया बेसेबां सैथो नोंसोर नख'रनि हिसाबै बिनि सायाव माबादि रेसपन्स मोनदों बा मोनाखै? जोंथ' सरकारनि सायाव जेबो गनायनि माबा खोथाखौनो फोथाया। माने थाबायानो बिसोरो। बख'नायनिथ' जोङो सिगांनिफ्रायनो थाखा फैसा गारबोदों, उकिलफोरनो हैदों आरो। जेबो खामानियानो जायाखै आरो थाबायबाबो। बे बिथिङाव मा खावलायनो सानगोन सरकारखौ? सरकारखौथ' जों खावलायनो सानो माने बिसोरो बुङो नालाय खोथायाव गगोन थाबायगासिनो दं मावगासिनो दं होनो, ओमफ्राय खामानियानो जेबोआनो जायाखै आवगायाखैनो। गनायनि जेबो लामायानो गैया आरो। नख'रावथ' जों फैफिनजानो लुबैयो ओमफ्राय खामानिफ्रानो जेबोआनो जायाबा बोरै लोगो मोनगोन। एन'न बरगयारिया गोलाव समनिफ्राय एनआइए केस नांनानै गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव दङ। दा बेनि बेलायावहाय नख'रनि जानानै मा बुंगोन? आं बेखौनो बुंनो सानो जोंनि एन'नाथ' गोबावसै जेलाव इनाय केस नांनानै जेलाव दङ। ओमफ्राय दा बिनोहाय जोङो मा हरनांगौ? मास जोङो फैसा हरनाङो। बिदिनो 2000 3000 अबेबा समावहाय। ओमफ्राय दा माला गगोन जोंथ' जेबो मिथिया आरोखि, सिमनानै गैया। माने गेदेर गोलावफ्राबो दिनैसिमबो थाबायाखै नालाय। बिसोरो बुंदोंमोन सिगाङावहाय बिटिआर सुक्ति जानायजों लोगोसे गगोन होननानैहाय। ओमफ्राय दा दिनैसिमबो गवाखै आरो। दिनैसिमबो सारफ्राव मोना बिनि थाखाय रायखाङाबो आरो जेबो मावाखै होननानै जों खोनायो। बिटिआर एकर्डनि गेजेरजों साफ्रोम एनडिएफबिफोरनो आथिखाल बरगय एनडिएफबि बिथांमोननो गभर्नमेन्टनिफ्राय बा सरकारनिफ्राय 4 लाख राङै अनसुंथाइ होदों। दा बे अनसुंथाइखौहाय नख'राव मोनदोंना मोनाखै? मोनाखै, जेबो मोनाखै जोंनाव। 4 लाखखौबो मोनाखै, जेबो मोनाखै। मा नाम होनदोंमोनलाय नानि?